बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 5 जुन अदेबानि मुलुग आबहावा सान। बे सानखौ लोब्बा लाखिनानै मुलुगनि खना खनला गासैबो जायगायावनो फालिनाय बायदिनो कक्राझार जिल्लानि पर्बतजरा हाग्रा बिफाननि सिङाव थानाय गुमा हाग्रा बिफाननि बानजायनायावबो दिनै गोदानै फायलागुरि हाग्रा बिफाननि गोदान मावख' बेखेवनायजों लोगोसे रायजो राजाफोरखौ लानानै बिफां फुलि गायनाय हाबाफारिखौ मावफुंलाङो। दानिया फैदो गुबुन खौराङाव। बिटिसिनि राजथावनि कक्राझार सहरनि मेडिकेल कलेजनि लामायाव सासे लाइमोन सिख्लाया गंसे स्कुटिजों थांबाय थानाय समावनो न' लुग्रा रड लाबोबाय थानाय गंसे ट्राकजों हरखाबैनो जाब्रबथाय जायो। बे जाब्रबथायाव बे लाइमोना गोब्राबैनो जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों। खौरां मोनबावनाय बायदिब्ला जोखोम जानाय लाइमोन सिख्लाखौ कक्राझारनि गंसे देहा फाहामसालियाव फाहामथाय होनो थिसननाय जाबाय। नाथाय लाइमोन सिख्लाया जोबोर गाज्रि जोखोम जानायलाय दायो गाज्रि थासारियावनो दङ होननानै मिथिनो मोन्दों। जोखोम जानाय लाइमोन सिख्लानि मुंखौ जेनिया बरगयारी होननानै मिथिनो मोन्दों। आरोबाव फैबावदो गोदान खौराङाव। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया आसामाव कर'ना जिउसानि गाग्लोबनाया एसे रुइलांनायखौ नोजोर होनानै सोलिबाय थानाय नेमखान्थिखौ अदेबानि लकडाउनखौ एसे रेहाय होनाय जागोन होननानै बुंथिनाय बायदिनो गोदान नेमखान्थि फोसावनानै होदों। आसाम सोरखारा फोसावना होनाय गोदान नेमखान्थिखौ 6 जुन खालार अदेबानि गाबोननिफ्राय फालिनो नांगोन। गोदान नेमखान्थि बायदियै कार्फिउनि समखौ सानजौफुनि 1 रिंगानिफ्राय जागायनानै अखानायै फुंनि 5 रिंगासिम फालिनो नांगोन आरो गासै फालांगियारि हाथाइ बाजार दखान गलाफोरखौ सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय आबुं बन्द खालामनो नांगोन। गासै सोरखारि अफिस आरो सोरखारि नङै अफिसफोरा जुन दाननि 15 खालारसिम बन्द थानो नांगोन। हटेल रेस्टुरेन्ट दाबाफोराबो सानजौफुनि 12 रिंगानिफ्राय बन्द थानांगोन। गुबुन फारसे गंसे जिल्लानिफ्राय गुबुन गंसे जिल्लासिम थांलाय फैलायखौबो बन्द खालामनानै होदों। लोगोसे आसाम सोरखारा बे गोदान नेमखान्थिखौ 6 जुन खालारनिफ्राय जागायनानै 16 जुन खालारनि फुंनि 5 रिंगासिम फालिनो बयखौबो बिथोन होदों। आरोबाव फैबावदो गुबुन मोनसे खौराङाव। खख्लाबारि ब्लक इउपिपिएलनि गाहाय मावखुलिखौ सिमला हजुवानि बिहुराम बर' नमायाव दिनै आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथाङा फिथा हास'नानै बेखेवना होयो। बे हाबाफारिनि गेजेरजोंनो बिथाङा मुलुगनां आबहावा सानजों लोब्बा लाखिनानै बिफां गायजेननाय हाबाफारिखौबो मावफुंना होयो। बिनि उनाव बिथाङा खख्लाबारि बियाबनि दाब दाब जायगायाव हाबफैनानै दैमाजों हा खुरखानाय गामिनि लामा, देहा फाहामसालि, फरायसालि, रायजोआरि बेंक, रायजोआरि मावखुलि बायदिफोरखौ नायगिदिंहोयो। लोगोसे आसामनि मन्थ्रि उरखाव ब्रह्म बिथाङा 5 बोसोराव हा खुरखानायनि सायाव गोख्रोङै बिफाव लागोनखौ फोरमायना होयो। दिनैनि आं होनो लानाय खौरांफोरा बेखिनियानोमोन। गोजोन्थों।